एडिटिंग खालामनायावसो मिन्थिबाय नै दा आंनि केमेराया 240 fps आव सेट जानानै दंमोन बावथ' स्टेबिलिटि गैया केमेराया आंना आं जेनेरेलि 1080p 60 frames per second आव शुट खालामो दा बोरै चेन्ज जाफ्लांखो आंबो मिथिया दा एक्सट्रा एफर्ट मारिनांसिगोनलाय बेखौ भिडिअखौ स्टेबल खालामनो थाखाय बिदिनो खामानि जायो एखनबा मिस्टेक जाफ्लाङो होमबा जाया नै दिनै मोनानि खाना स्टार्टिंग जाबाय क्या है ये दाल चावल बचा हुआ सब सामान अंदर डाल दिया उसको पराठा बना रही है यस नहीं माँ बनाई दें क्या बनाया तूने डॉल्फिन कौन सा डॉल्फिन है शो में ब्लू कलर डॉल्फिन है ब्लू कलर ब्लू कलर डॉल्फिन ये ब्लू कलर डॉल्फिन है लेकिन ऐसा ही लगता है ये नहीं मलाई नंबरसिया जाबायबो पराठा इनो और पापा भी खाएंगे अभी ओके नै यहाँ आंनि केमेराखौ आपडेट खालामगासिनो गोदान फार्मवेयर फैदों नानिजों बिमाजों जाखांबाय आहा नै सिंगल पराठा दिनै ओंख्रियाखैलै बेखौनो जानानै थानोसै नैलै जोंना एसेयानो गाज्रि जाना होलायबाय फ्लाइटआव कारेन्टआनो गैया नानी मोनहा माबायदि गेलेगासिनो बिमा फिसा देलै रायजोफोर गुड नाइट एवरीवन गुड नाइट बोल दो मेहर गुड नाइट माथो खालामबावनो उपाय गैया उन्दुनांसिगोन रात को मच्छर काटने वाले हैं नींद नहीं आने वाली है मुझे आई कांट स्लीप विदाउट फैन मुझे भी नहीं नींद आ रहा है ए पोड़ा गुड नाइट ले मॉर्निंग गाइस नैलै जोंना दाबो न'आव कारेन्ट गैया हरसे बिना कारेन्टनि उन्दुनांबाय नैबे बुस्थुआ गाज्रि जाबाय जोंना एसेला एसेसिएल इलेक्ट्रिशियन लिंहरदों फैगासिनो खयथायाव फैयो ओरैनोथ' 10टानि सिगां फैनो नागिरदों नायसै मा जायो बोथोरा थान्दाखायसो गबाय नङाबा उन्दुनाया जारला जागौमोनलै हराव हरसे कारेन्ट गैया नाय ओमफ्राय नानिनि गेलेनाया नायगोन रंगोली बानायदोंनो आसोला क्या रही सूजी के साथ कैसा गुजरा तेरा रात बिना करंट आराम से ठंडा था सो गया पता भी नहीं चला और बड़ी सहीमा संगना इतना कुत्ता भूखा रात में परेशान हो गया था मैं सो ही नहीं पाया संगना बुथरा ठंडा था एकदम ठंडा ले जा पोहा मुझे सीखना क्या पोहा बन रहा है क्या पोहा फॉर द ब्रेकफास्ट जोंना नायगोन जेनेरेटर सालायबा कारेन्ट थायो न'आव जे जेनेरेटर अफ जाबाय होनबाथाय कारेन्ट गैलालाय मा होननांगौ नानियाबो सिखारबाय से गुड मर्निं मेहेर मैया मोनायाव बेखौ फोजोंनांदों जा इमारजेन्सि लायदों ओंखायनो लानानै सिखारबोनायखौ नुवाखै सोरखौबा फेजेननांगौआ बिराद गोरलै खिन्थु सोरखौबा देरहानांगौआ बिराद गोब्राब विथ दैट सेड गुड मर्निं एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ सिखारजोब्बाय साथामबो दिनै नानियाबो लाजिहां ओमफ्राय जोंना दाबो इलेक्ट्रिशियाना फैयाखै कारेन्ट दाबो गैया दिनै जाहैबाय शुक्रबार खामानिखौ बोरै मावनो मिन्थिला नायनोसै बेकआपथ' जेबो लायाखै जोंना जेनेरेटर दंखायो नालाय न'आव मानो बेकआप लानो होननानै जेबो बेकआप लायाखैमोन जोङो दा जोंना एसेसिएलानो गाज्रि जानानै दङ जेनेरेटर अन खालामबा कारेन्ट फैयो न'आव जेनेरेटर अफ जाबाथाय कारेन्ट थाया कारेन्ट थाब्लाबो सिचुएसना जोंना बिराद अड दिनै नायनोसै खयथायाव फैयो बियो से गुड मर्निं एवरीवन मेहर गुड मॉर्निंग एवरीवन वेलकम बैक देलै लोगोफोर नै जा पोहा मोनजाबाय सा मोनलोंबाय दिनै भिडिअखौबो स्टार्ट खालामदिनि नोंथांमोना नायलांदो दे सा लोंखांबाय क्या नानी को स्ट्रिक्ट गाइडलाइंस नानी को स्टिक ड्राइविंग गाइडलाइंस
फुङाव सिखारनानै ब्रास खालामगोन ब्रेकफास्ट जागोन होमवर्क खालामगोन ओमफ्रायसो नानिया बाहेरायाव गेलेनो मोनगोन Banggan. महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे I request all the children. क्लास स्टार्ट जाबाय खुनुरुखुम फनजों कानेक्ट खालामनानै क्लास खालामहोबाय इलेक्ट्रिशियानाबो फैबाय ओमफ्राय गाज्रि जानाया नै बेमार एसएसएलआ गाज्रि जाबाय दा बेखौ लायनो थांदों मोजां जासिगोन नै फाइनालि कारेन्टआ थिग जाबाय बे गाज्रि जादोंमोन एसएसएलआ बेखौ चेन्ज खालामनानै दा थिग जाबाय ओमफ्राय पकेटनिफ्राय थांलायबाय दिनै रोजानै जाया लोङा कारेन्ट फैनाय लोगो लोगो नोमबाजिया होख्लायलांबाय मिटिंनि थाखाय आंहाबो एसे खामानि मावनोसै नानियाबो मालाय खारलांबाय लोगोजों गेलेनो होननानै Okay, don't fight. Share and play, okay? Nani mana गेलेगासिनो ओमफ्राय नम्बाजिया संनायखौ स्टार्ट खालामबाय क्या है करेला दाल चावल और करेला छाछ ओ बे खनायाव आंहा दाउ दं दाउ एवनो नागिरदों दाउ फारुनि फेमिलिया बारायबाय मासे मानै माथाम बोरो माखासेफ्रालाय माथाम दंखायो नेगासिनो बारायबाय दा 6टा जाबाय 6टा जै टाइम जाबाय होनबाथाय नेफैबाय यो लिपस्टिक लगा क्यों रे मामा आजकल लिपस्टिक लगा रही है नहीं लगाना आपको ओके यो Nanya दुगैखांबाय नै दुगैखांबाय बुंद ओमफ्राय ओंखाम जानोसै पापा गुइजी one more 3:30 ओंखाम मोनजाबाय दिनै नै नानियाबो जाबाय उखैथारबायमोन बेसारा ओमबाजियाबो जाबाय खांख्रिंखला बेना जाहा नानिजों आंजों एसे दाउ दं Oh, खांख्रिंखला नङा करेला correct वाह तेरे को मालूम है खांख्रिंखला नानिया दाउजों होख्लायथारो जोंना देलाय जाग्रोदिनि लोगोफोर गाज्रि दामोनसै उखैथारबाय एकदम 3:30 जाबाय दिनै हमको यही पसंद है हाँ यही पसंद है तेरे को ये क्या है स्वीट करने के लिए शक्कर डालने की जगह है एडिंग लिटिल हनी मामा है था ये कुछ नहीं करेगा ना उल्टा सायाबो जोंना एक्सपेरिमेंट जाबाय थायो लाल चाया ये काढ़ा है दिस इज नॉट लाल चाय मोजाङानो गाज्रि नङा अच्छा है ठीक काढ़ा में टेस्ट नहीं होगा डोंट थिंक इट इज लाल चाय काढ़ा है सामफ्रामबो गोदान काढ़ा जोंना साजों नै नानिया जोंना सिखारबाय देखायनिया ओइ हाय बोलो सबको गुड मॉर्निंग बोल दो चलो उठो अभी हैं थोड़ा सा कुछ खाएंगे इसका What is this, Meher? Rainbow. Wow, very nice. This is really nice. High five. Super. Very good. Daily लोगोफोर दिनै भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव Until the next one, take care, bye-bye.